दिनै एसे बिराद गोबावजों अखा हादों माने बिराद मोजां मोनदों थान्दानो आरो अखा गैयिनि थाखाय माइबो गायनो हायाखैमोन माने हन्डाजोंसो सारै सारै गायबाय दंमोन आरोना जोंनिखै जोंहाबो हन्डाजोंसो सारनानै गायदों एकदम बिराद खस्थ' जादोंमोन आरो हन्डाजों सारनानै गायबाबो बेसेबां बे हन्डानि दैयालाय थाबाय थानो बे सान्दुं गोसायावलाय खरानावलाय ओंखायनोथ' अखा हायोबा माने एसेबाबो मोजां जायो दा माने दिनै अखा हादों बिराद मोजां जादों माने आबादारिफोरा बिराद रंजाखांदों माने गोसोआव बिराद मोजां नांदों आरो अखा हानायनि थाखाय सोर सोरनिखै अखा हादों खोन्थाहरदो दे नोंसोरबो दिनै एसे बिराद गोबावजों अखा हादों माने बिराद मोजां मोनदों थान्दानो आरो अखा गैयिनि थाखाय माइबो गायनो हायाखैमोन माने हन्डाजोंसो सारै सारै गायबाय दंमोन आरोना जोंनिखै जोंहाबो हन्डाजोंसो सारनानै गायदों एकदम बिराद खस्थ' जादोंमोन आरो हन्डाजों सारनानै गायबाबो बेसेबां बे हन्डानि दैयालाय थाबाय थानो बे सान्दुं गोसायावलाय खरानावलाय ओंखायनोथ' अखा हायोबा माने एसेबाबो मोजां जायो दा माने दिनै अखा हादों बिराद मोजां जादों माने आबादारिफोरा बिराद रंजाखांदों माने गोसोआव बिराद मोजां नांदों आरो अखा हानायनि थाखाय सोर सोरनिखै अखा हादों खोन्थाहरदो दे नोंसोरबो